শিকিবই লাগিব। আমাৰ বিৰোধী দল বিজেপিয়ে ইউপিপিএলৰ নিজৰ পকেটৰ সম্পদ বুলি ভাবি নিজৰ খেয়াল খচুতে যেতিয়াই মন যায় তেতিয়াই নিজৰ নিৰ্দেশ জাৰি কৰিবলৈ বিচাৰে। मानगोनां प्रमद बर' बिथाङा तामुलपुर विधानसभा समष्टियाव बा समष्टिनिफ्राय बे बाराव गोबां भट लानानै बिथाङा देरहानो थांगासिनो दङ। दिनै तामुलपुर टाउनावहाय पाब्लिक रेलि दङमोन। बे रेलियावहाय तामुलपुर समष्टियाव थानाय गासै 2,12,000 जिहेतु भटारनि थानाय मोनसे समष्टि, बे समष्टिनि खना खनला गासैबो जाति जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा लोब लोब बे रेलियाव बाहागो लादो। आरो बिथां बिश्वजित दैमारिया दा बे बारावहाय बिथांनि जेन्नायजों बिथांनि पलिटिकल केरियारा जोबथा जाफैबाय। गोबां भटआवहाय बिथाङा जेननो थांगासिनो दङ। मानोना बिश्वजित दैमारिया सासे माने थगायसुला, सासे मा होनना बुंदों दोलो सोलायग्रा सासे दैदेनगिरि। मानोना तामुलपुरबासिनि रायजो राजा बिथांमोना, आइ आफा बिथांमोना बिथांखौ 2001 मायथाइयाव MLA बानायदोंमोन, किन्तु बेयावहा बिथाङा बिसाघातक खालामबाय। रायजो राजानि जेबो जौगाखांनाय खामानि मावनो हायासै। दा बेबायदिनो बिथाङा उननि समावहाय BPF दोलोआव थांबाय, किन्तु BPF दोलोआ बिथांनो मा होआखैमोन, बिथाङा मा मोनाखैमोन BPF दोलोनिफ्राय, हाग्रामाया बिथांनो मा होआखैमोन। किन्तु MP जानानै बिथाङा तामुलपुर ओनसोलनि बा BTR ओनसोलनि जेबो जौगाखांनाय खामानि मावनो हायाखैसै। बिथाङा 2021आव गोदोनि पानेरी समष्टि, दानि भेरगाव समष्टि, बेयाव बिथाङा MLA जादोंमोन। आरो भाग्यक्रमै बिथाङा आसाम आयेन आफादनिबो माने बुंथिगिरि जादोंमोन। किन्तु भेरगावबासि रायजोखौ दिनै बिथाङा थगायनानै दिनै माने फिन खेबसेबाव आरो तामुलपुर रायजोनि बा तामुलपुर ओनसोलनि रायजो राजाखौ बिथाङा थगायफिननो थाखाय बिथाङा आखौ फिन खेबसेबाव माने NDA नि बिजाथि महरै माने गसंदों। दा बेखायनो बिथाङा बेयावनो पलिटिकल केरियारखौ आरम्भ खालामदोंमोन, बेयावनो फोजोबगोन बिथांनि पलिटिकल केरियारा, बेयावनो जोबगोन, बेखौ जोङो नुनो मोन्दों। दा बेखायनो दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा तामुलपुर ओनसोलनि थाखाय मा खालामाखै, आरो दिनै तामुलपुर ओनसोलनि 2,12,000 सबिमानि तामुलपुरबासिया देग्लाय प्रमद बर'खौ रोजा रोजा भटआव देरहाहोनानै ओरैबायदि मोनसे उदाहरन ओरैबायदि बिदिन्थि होनो थांगासिनो दङ दे सा तामुलपुरबासिया रायजोनि जौगाखांनायनि थाखाय, BTR ओनसोलनि थाखाय, सान्थिनि थाखाय खामानि मावग्रा रायजोखौ बा दैदेनगिरिखौ बिथांमोना मा होनना बुंदों गनायथि होयो आरो बिथांखौ गोबां भटआवहाय देरहाहोगोन। तामुलपुर ओनसोलनि थाखाय प्रमद बर' मानगोनां बिथाङा मा खालामाखै, जिल्ला बानायबाय, माने डिस्ट्रिक्ट माने DC अफिस बानायबाय, SP अफिस बानायबाय। दा फैगोन बोसोरावहाय मेडिकेल अपेनिं जानो थांगासिनो दङ। बेबायदिनो कलेज बानायबाय, गोबां सोलोंथाइ फसंथानफोरखौ, अनुष्ठान प्रतिष्ठानफोरखौ बानायदों। दा बेखायनो प्रमद बर' मानगोनां बिथाङा गोबां भटआवहाय 9 तारिखआव जिहेतु जोंहा भट जागोन, बे भटआव बिथाङा गोबां भटआव माने देरहानो थांगासिनो दङ। आरो बिश्वजित दैमारिनि केरियारा, पलिटिकल केरियारा बेयावनो जोबनो थांगासिनो दङ। दा बेखायनो बेबायदि जाथि थगायसुला, रायजो थगायसुला बेबायदि बेक्तिखौ, दोल सोलायग्रा बेक्तिखौ जोंनो बर' जाथियाव बे ओनसोलाव जोंनो नाङा। आरो तामुलपुर बासि जि सबिमानि रायजो राजा बिथांमोना बे बाराव बिथांखौ हारायगोन, फेजेनगोन। आरो प्रमद बर' बिथांखौ फैबाय थानाय समावहा BTR ओनसोलनि सान्थिखौ अटुट लाखिनो थाखाय आरो फिन खेबसेबाव BTRनि चिफ जानानै खामानि मावनायनि थाखाय बिबान होनो थाखाय बिथांमोना रेडि जाना दङ। दा बेखायनो प्रमद बर'आ गोबां भटआव माने देरहानो थांगासिनो दङ आरो गोबां भटआवहाय मानगोनां बिश्वजित दैमारिया जेननो थांगासिनो दङ। दिनैनि आपडेट हिसाबै दिनैनि रेलिनि आपडेटआ बेखौ फोरमायदों। गोजोन्थों।